हादरसा सोरखारा खान्थि बेरेखायै फालांगि खालामनायनि हेंथायै गोख्रों राहा लाबोदों, नाथाय दासिमबो खान्थि बेरेखायै फालांगि खालामनाय एबा आसाम जानानै गुबुन हादरसायाव बायदिसिना मुवा लांखोमानाया जोबनानै थाङाखै। बेबायदिनो दिनै क'क्राझार जिल्लानि श्रीरामपुराव पुलिसा सेबनानै गंसे ट्राकनिफ्राय 3 कौटि रां बेसेननि खान्थि बेरेखायै म्यानमारनि गय सफारि हमनो हायो। मिथिनो हानाय बायदियैब्ला 31 नं राजा लामा सेराव ट्राकखौ दोनदोंमोन। हमनाय ट्राकनिफ्राय मोन 49 बस्ता म्यानमारनि गय सफारि हमनो हायो। बे गय सफारिखौ मणिपुरनि राजथावनि इम्फलनिफ्राय लाबोदोंमोन। खान्थि बेरेखायै गय सफारि लाबोनायनि दायाव पुलिसा 2 सुबुंखौ हमदों। बेनिनो सासेया ट्राक सालायग्रा आरो गुबुन सासेया सालायग्रानि लोगो। ट्राकनि नम्बरा जाबाय JK22B6038। गसाइगावनिफ्राय सनाराम मुसाहारिनि रिपर्ट, समनि रादाब।